जाबाय बे दै थङालि हिनजावाबो रं नाम्बारजों खारबाय नालाय ब्रा बिराद खस्थ' मोनबाय आं थोरसि सुलाय मा सुलायनो थोरसि मानजियालां घन्टा जाबाय बे संख्रियाबो एसेल'सै फानलुआबो थाइथामल'सै थावाबो आसि थाइसेल'सै लायनांसिगोन खोस्लियाबो ओइ बेटा मना लाबोलाय आं बाजाराव थांनो गस्ला लंपेन्ट जागोन र' लाना फैफागोन आं दा हाब माथो खगेथिलाय गस्ला नारदों थाबायनानै बाजाराव थांनो नागिरदों आं फंबाय हा नोंनाबो बबेयाव थांनो आंबो बाजाराव थांनो नागिरदों आदा थौ होमबालाय सानैजों जमा थांसै दालां बारबा गाखोनो हागोन फंबाय खगेन दालाङा जाथारलाब्रा जानलै बे दालांखौबा खुनुरुखुमसो मोनदोंमोन मा जाबावगोन Ada Funggen, contoh बाजाराव साहाबो लोंनो मोननाय जायासै खान्दा मोनावनो सेरेब लोंलांसै आं लोंथ'ना लामा फंबाय आहाबो न'आव रावबो मानसि गैया अमा आदार होनांगौ आरो मोसौबो दोस्लायनांगौ आं थांथ'ला दे नोंनाथ' न'आव मोनबाय दे मनाखौल' दे फंबाय दा लोंनाय जाबा दा हरफ्राव थांनोसै आं नोंनि न'आवनो थांदो दे फंबाय दै माथो मबाइलाव बेलेन्ससो जोब्बायब्रा गोदाव सोरावसो मोनबायलां लामाखौसो एसे बेरायना फैनांसिगोन ada basiknaबो गैया टाउनाव थांदों जाग्राबो गैया जाग्रा गैया थां संख्रि बानलु दङ लाना फै संख्रि बानलु ओरैनो गोजारै बोरै लोंबाय थागोनब्रा र' लायनि होनबा थां लाना फै नै बानलु गिदिरना ओमफ्राय बानलुआ ओइ गेसाव ससे गैया गेसाव जानोसै आं जुमाया सोरनि ओइ सावथाल फरायनो लाबोदों बारा सात गैया जुमायाबो खाजा मोननांगौ जुमाय लोंनायाव खाजा मोननांगौमोन खबर गैया दङ गैया नुनाय जाबायबा नोंखौबो सेरेब जाबाय मोजां लोंनांगौ ओमफ्राय बेलाय मा स्प्राइट बथलसो स्प्राइट ना मामोन स्प्राइट ओमफ्राय जुमायखौथ' लोङा ना माथो जुमायखौ एसे लागाय लोंजायो एसे लागायबाय नै मा मैगं जानो दे मैगङा माबासोमोन जोंना अनला ओमफ्राय दाउ फिसा बुथारदोंमोन माइफ्रालाय गायखांबाय माइआ ओरैजाय ससे दंबावो नै इसिं गायबाय इसिं दंबावो जोंहाथ' माइबो गाया हाबो गैखाया सप्ताहैबा जोबसिगोन आरो बोरै दं न'खरावलाय खबरफ्रालाय आदि मादि नालाय मोजां गोसाथारलै दाना आङो सोलाबो दानसेल' दे बांद्राय माथो समबा फैदों फै जिरायफै जों एसे सिगारेट लोंगासिनो नोंबो लोङो नामा जाग्राबा दंना गैया जाखो जाग्रा गैया संख्रि बानलुसो लोंगासिनो दं लोंजायो होमबाबो जिरायथ' जिरायलाय जागोन दे गिलास गंसे लाबोफाखा बानलुजोंसो लोंदों खबरफ्रालाय बोरै बेलेन्स गैयिनि सिख्लाफोरजोंबो
Deadline monterasileh. Deh. Belum ada. Kamu beli sana lah kan le. Bisa nih ya le. Coba le. Para lengkana. Jangan dia mama kandung lembra. Sudah nih lembra aja. Oh, sautal bang video mesin. Lah, solis takan. Ayo, kita solis takan lah, Bang. Kau kera. Siti bang ini. Lagi. चाहे तुम कुछ ना कहो मैंने सुन लिया कि साथी प्यार का मुझे चुन लिया मैंने सुन लिया Tot, bidiku paling dah nama kata gising. Zaiksia tu dulu kan saya. Oh, yang cari langkan sih na. Muslim kan lah kan sih. Anggan sih na. Oh, kacau lah sih jabanan. Kamu sih kan kita salah baik baik melana deh. Nilai sih pun. Mah boleh nilai. Hap, ada, makaram dah. Kayak kenapa? Kayak gitu jis neko. Nulan wa kepalai, megona lai, uma terhen naik neko. Ada baik kamu selalu jerai itu. Dua begini saya akan nanya apa ya, Pak? Tapi jangan jerai. Nah, saya bilang itu bom pani. Ah. Jaka rai kosi, bukan jaka cium sinang jeng, kabin de mas jini uma. Manusia lagi aku kostomwnai dia. Mama lah dari hadung berapa? Pemain mana lah? Jibun wale ada jeng serap lap kadang. Hah, serap. Kau kodeng balai, lukain je. Nih, aku mana? Upai gelale, pemain mana nasi serap kuman lagu dengan. Ini pulau dan sudah, angkam pulau jerai je. Terondan tadi sila. Ada, haza pergi yang mana? Gelale pemain mana? Ajian roro, ang nodong nagia naiger ni. Nahi roro. Baji lewu na de matan mutra gai. Bebel gua sampai tenang lale, pemain mana? Bangkalu wajang karlang baik. Omprai haza itu faida. Aja ya, dong nagelah thai roro, ang pandu sukri kuna nonai nan lana pinci. Deh. Itu badai na ora. Duh, tapi neng sana mana pergi kadang? Kadang makan apa? Kamu lagi? Sini pula di Upai ni, sini kalam saya. Oh ya, over tanya pilih silat. Alah, prakar malah je bra. Oi beta. Nego jernih main seberang bukan ke? चलो बस Oh ya. Alah diserang bukan nak kerla meda habis. Terus lagi gaman lawan. Thai jangan thai jerang ke kagile yang di situ kan ya.